tướng là nghe gì.
सोर सोर दं गाइसमोन अननानै लाइक कमेन्ट साबसक्राइब बानायना होदो जोंहा दसे सम टाइम होफैदो आंनि एलबियाव प्लिज लाइक कमेन्ट साबसक्राइब
सोर सोर दं गाइसमोन अननानै जोंहा कमेन्ट खालामदो, सापर्ट खालामदो, लाइक साबस्क्राइब बानायना होदो। गाइसमोन सोर सोर नायदो, सोर सोर दं, लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो। प्रमद नार्जारि बर' बाजै लाइक दानो। थेंक इउ प्रमद नार्जारि। साब दंखायो।